अ नोंथांमोनखौ आं बे समाव गिबियावनो साबायखर जासिदों जोंनि कलेजाव फैनानै रादाब लाफैनायनि थाखाय। दिनै गासै आसाम नाङैनो जोंनि आसामनि जोंनि बयनिबो मानिजाथाव आसामनि चिफ मिनिस्टार अनारेबल डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारनि दैदेननायाव दिनै गासै आसाम नाङैनो निजुत मयना होननाय मोनसे आसुनिनि दिनै गुवाहाटी इउनिभार्सिटियाव बिकेबि अडिटोरियाम हलनिफ्राय मोनसे सेन्ट्रेलि सेरिमनियेल बे निजुत मयनानि फर्मखौ राननायनि दिनै हाबाफारि दङमोन आरो बे हाबाफारिफोरखौ गासै कलेजफोराव आरो फरायसालिफोराव माने फरायसाफोरखौ लानानै जोङो लाइभ टेलिकास्ट खालामनायनि जोङो दिनै जोंनि कलेजावबो बे हाबाफारिखौ लादों। जोबोद मोजां मोनसे हाबाफारि बिसेसकै बेवहाय मुख्यमन्त्रि निजुत मयना आसनि दा बिनि गेजेरजों जोंनि दानि कलेजाव फरायबाय थानाय आरो हायार सेकेन्डारि स्कुलाव फरायबाय थानाय फरायसाफोरखौ निजुत मयना आसनिनि गेजेरजों माने बिसोरनो मोनसे माहायकियाखै मा होनो राङारि जिथुनाखि अनसुंथाइ होनाय बे होनायनि गेजेरजों फरायसाफोरखौ माने फरायनायनि फारसे उत्साह जगायनायनि मोनसे हाबाफारि सरकारा लादों। दा बिनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गोबांथार सुबिदा मोनगोन जेरै माने क्लास हायार सेकेन्डारि सेक्सनाव फरायनाय फरायसाफोरा माहिकियाखै 10 मासनि थाखाय 1000 रां बेनिफ्राय डिग्रियाव फरायनाय फरायसाफोरा माहिकियाखै मास मोनफ्रोमबो दान मोनफ्रोमबो 1250 थाखा बिसोरो मोनगोन आरो बेखौनो थांनाय बोसोरनिफ्राय होदों दा देग्लायबो माने बेखौ आरोबाव थांनाय बोसोरनि फरायसाफोर थारमाने देग्लाय जायफोरा डिग्रियाव सेकेन्ड इयार मोनबाय आरो हायार सेकेन्डारियाव एसएस सेकेन्ड इयार मोनबाय आरो फार्स्ट इयार आरो फार्स्ट सेमिस्टार डिग्रिनि फार्स्ट इयार बिसोरखौ लाफानानै दिनै गासैखौबो लाफानानै दिनै माने बे निजुत मयनानि फर्मखौ राननायनि दिनै बेयाव हाबाफारि लादों। बेवहाय जोंनाव जोंनि बिटिसि सरकारनिफ्राय मानव गेदेर MCLA राजिब ब्रह्म सारा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनानै दान्दिसे सिगाङाव फर्मखौ राननानै होलांबाय आरो जों बेखिनिखौनो हाबाफारि लानाय जादों। दा जोंनि फरायसालिमायाव जोंनि कलेजाव जोङो डिग्री लेभेलाव 516 जोङो गासै फरायसाफोरनो बेवहाय हिन्जावसा फरायसाफोरनोल' होनाय जायो जिहेतु बे हिन्जावसा फरायसाफोरा बेवहाय जोंनाव मोनगोन आरो बेनिफ्राय हायार सेकेन्डारि सेक्सनाव गासै 169 फरायसाफोरा दिनै बे फर्मखौ मोननो हागोन। जोंनि हिन्जावसा फरायसाफोरनि थाखाय बे जोबोद खाफाल गोनांनि बाथ्रा थारमाने मोनसे सम दंमोन जाय समाव जोंनि फरायसाफोरा माने एडमिसननि थाखाय फैसा होनो हायिनि कलेज फरायनो हायामोन स्कुलफोराव एडमिसन लानो हायामोन बा फरायनायखौ गारनो गोनां जायोमोन। नाथाय जोंनि बे फरायसाफोरा जोबोद खाफाल गोनां होननानै जों बुंनांगोन। बे फरायसाफोरा दिनै कलेजाव एडमिसन लानायनि थाखाय हायार सेकेन्डारियाव एडमिसन लानायनि थाखाय दिनै फ्रि एडमिसन मोननायजों लोगोसे दिनै माने कलेजाव थांलाय फैलायनि मोनसे सुबिदानि थाखाय बा बिसोरनि बिजाब बायनाय बा गुबुन गुबुन फिसा फिसा माने खरसाफोरनि थाखाय बेखौबो सरकारा नोजोर खालामनानै दिनै माने मास मोनफ्रोमबो फरायसाफोरनो निजुत मयना आसनि लानानै फरायसाफोरनो जे बे राङारि अनसुंथाइनि मोनसे बेब'स्था खालामदों बेखौ माने जोबोद बाख्नायथाव आरो बियो जोंनि थाखाय आरो बेनि गेजेरजों फरायसुलिफोरनि जिथुनाखि माने गोसोनि बोलो बेखौ जोङो जोबोद माने दावगानाय नुदों आरो बिसोरो लोब लोब दानि माबा समाव माने फरायसाफोरा कलेजाव फैनानै माने क्लास पार्टिफोरखौ खालामफैयो। एडमिसना फरायसुलिफोरनि एडमिसना फारियै बांनो हमदों आरो बिनि गेजेरजों फरायसाफोरा बिसेसकै फरायसुलिफोरा जोबोद रंजाखांदों आरो फरायनायाव बेबायदिनो जों दावगालांनायखौ नुनो मोनदों।